आबाद दैखांनाय बोथोराव हाग्रानि मैदेर आरो हाग्रानि मैसोनि उदखार जाउनाव गोबां जेंनाजों सैनाङो आबादारिफोरा लोगोसे खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनफुंनो जोबोद गोब्राब आबादारिफोरा नंगौ बे समाव लाना फैदों नगाव जिल्लानिफ्राय मोनसे गिख्रंथाव आरो संखिनाय जाथाय नगावनि भारागुरि गामियाव हाग्रानि जुनारफोरनि उदखार आबाद दैखांनाय बोथोराव हाग्रा मैदेर आरो हाग्रा मैसोनि फालोआ खालामो गोबां उदखार मख'नो गोनांदि गोबां दान आबाद फोथाराव खस्थ' खालामनायनि उनाव दासान्दि बर' माइनि आबाद मावनायाव मुखुब आबादारि बिथांमोना फारसेथिं हाग्रानि मैदेर आरो हाग्रानि मैसो आबादनि सायाव खालामो उदखार गामिनि थागिबि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला माब्रै हाग्रानि मैदेरा हरखाबै आबाद थिलियाव हाबफैयो आरो आबादफोरखौ गोबां रोखोमनि खहा खालामो आबादारि बिथांमोना फोरमायबावनाय बायदिब्ला मैदेरजों लोगोसे ओनसोलाव हाग्रानि मैसोफोराबो गामिनि थासारिखौ संखिनाय आरो गिखांनाय लाबोदों गामिनि सुबुंफोरा गामिनि जिउ खुंनाय राहायाव सानफ्रोमबो गिनाय आरो संखिनायजों सैनाङो